खुलुमबाय नलेज मीडिया एंड एनालाइसिस आव नोंथांखौ बरायबाय। एलसन बसुमतारी सासे एक्स NDFB बिथाङा म्यानमाराव थाबोदोंनो। मैया देरहासार इस्लारि मुंनि सासे मानगोनां जोंनि इउटिउब क्रिएटर बिथाङा एलसन बसुमतारीनि बिमा बिफाजों मोनसे मोगा-मोगि लानाय माने भिडिअ होदोंमोन। बे भिडिअखौ नुनानै आङो बिथांनि बै मोगा-मोगि लानाय भिडिअखौ नुनानै आङो नैबे भिडिअखौ लानानै फैनो गोनां जाहैबाय। मानो होनबा बिथांखौ म्यानमारनिफ्राय लाबोफिननायनि दायित्वआ दा सोरनि जागोन बेखौथ' जों बुंनो हालिया। बिथांनि बिमा बिफाया जाबायदि रिक्वेस्ट खालामदों गाबनानै नुनानै दुखु नाङो गासैबो। जों ओरै खोनाबायदोंमोन मा एलसन बसुमतारीया ड्राग्स एडिक्टेड जादों, NDFB निफ्राय ओंखारखाबायमोन। बेबायदिनो बियो माने म्यानमाराव आन्दायनानै थाबोदों, बेबायदि बा फैनो रोङाखैसै, बेबायदि गोबां बाथ्राखौसो जों खोनाबायदों। नाथाय एलसन बसुमतारीनि बिमा बिफानि खुगानिफ्राय जों खोनानो मोनबाय एलसन बसुमतारीया सना सालिग्रा सासे बिगोमानि सिङाव सना सालिग्रा हिसाबै खामानि मावदों म्यानमाराव। बुंनाय बादिबा बियो माने ड्राग्स एडिक्टेड नंगौ नङा जोंथ' बुंनो हाला, नाथाय बिमा बिफाया बुंनाय बादिब्ला बिमा बिफाजों कन्टेक्ट खालामदों गेजेर गेजेर। मबाइल गैयानो बिनि आखायाव आरो लोगोसे नेटवर्कनि प्रब्लेमनो बेबायदि होनदों। आरो लोगोसे मोनसे जेंनायाव गोलैबाय मा जिहेतु म्यानमाराव दा आर्मिनि सासन सोलिदों, सुकाइनि सरकारखौ माने तख्तापलट ना मा होनो तख्तापलट खालामनानै माने गोहोनिफ्राय बोख्लायनानै जेलाव दोननानै दा आर्मियासो सासन खालामबायदों म्यानमाराव फेब्रुवारिनिफ्राय। नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिखागौ। स' बेवहाय माखासे दावराव दावसि जाबाय, खामानिबो मावनो हालिया, जाउनाव बिनि आखायाव रां गैया। बेनिखायनो रिक्वेस्ट खालामहरदों बिमा बिफाखौ जे लांफै। आरो बिनि बिमा बिफाया दिनै BTR सरकार आसाम सरकारखौ रिक्वेस्टबो खालामदों, माखासे बाथ्रा बुंदों। आं माखासे बाथ्रा बुंला, आं बे बाथ्राखौ रिक्वेस्ट खालामगोन जोंनि सरकार, आसाम सरकार, BTR सरकार, भारत सरकार रिक्वेस्ट खालामगोन आं एलसन बसुमतारी बिथांखौ थाबैनो लाबोनायनि बेबस्था जेन लायो। एलसन बसुमतारी बिथांनि अनगायैबो माखासे सोद्रोमाफोर NDFB नि सोद्रोमाफोरा जेलाव दं, म्यानमाराव दं, बांलादेशआव दं, गुबुन गुबुन स्टेटआव दङ, गुबुन गुबुन हादराव दङ, नङा होमबा? बिथांमोनखौबो लाबोनायनि बेबस्था लानांगौ, बेखायनो आं रिक्वेस्ट खालामगोन। आं रिक्वेस्ट खालामनांगोन होननानै सानो, बेनिखायनो आं रिक्वेस्ट खालामबाय। नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन, नोंथांमोना देरहासार इस्लारि इउटिउब चेनेलाव थांनानै जुदि नायोबा नुगोन देरहासार इस्लारि बिथांनि सिगाङाव एलसन बसुमतारीनि बिमा बिफाया मा मा बाथ्रा बुंदों बेखौ रोखायै मिथिनो मोनगोन। सार्च इन्जिनाव देरहासार इस्लारि लिरना होबानो ओंखारहैगोन। एलसन बसुमतारी बिथाङा दिनै बायदिसिना जाहोनाव फैफिननो हायाखिसै, जों बेखौ मिथिला मा जानो थाखाय बिथाङा फैफिननो हाला। बेखौथ' NDFB नि केडारफोरासो मिथिसिगोन, NDFB नि लिडारफोरासो मिथिगोन जे मा जाहोननि थाखाय बिथाङा फैफिननो हायाखै, बेखौ जों बुंनो हालिया। नाथाय बिथांखौ लाबोफिननाया जोबोर मोनसे दायित्व होननानै आं सानो। मानो होनबा मिथिनायनि उनाव सासे बर'नि थाखाय बिग्रायारि, बर'लेण्डनि थाखाय बिग्रायारि बिथाङा थांनानै दं दाबो म्यानमाराव। बे बाथ्राखौ मिथिनानै जुदि जोंनि सरकारफोरा, जोंनि माखासे इन्टेलेक्सुयेलफोरा, गोरों गोराफोरा जुदि बेबस्था लायाबा बेथ' जोबोर लासिंसिंनि बाथ्रा जागोन, दुखुनि बाथ्रा जागोन। जाय जाहोनखौनो जाया मानो बियो जाय जाहोननि थाखाय थाबोदों बे जाहोनखौ जों नागिरनायनि सम गैला दा। माबोरै बिथांखौ लाबोफिननायनि बेबस्था लायो बेखौसो खालामनांसिगोन होननानै आं सानो। सावरायनांगोन जोंनि हारिनि माखासे इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ बेखौनो बुंगोन आं, बिथांमोना जेन माने माबा मोनसे स्टेप लायो। जों इउटिउब क्रिएटरनि बाथ्राखौथ' खोनासंनाय नङा सरकारा। स' जायफोर जोंनि हारिनि थाखाय मोजां खामानि मावदों, जोंनि लिडार जाय माने जोंनि हारिनि मोनफ्रोम खैफोदनि समाव खुगा दैखांनायनि बाथ्रा बुङो, मोनफ्रोम खैफोदनि समाव माने हारिखौ रैखा खालामनो थाखाय आवगायबोयो, बिथांमोननि जाहैबाय बे दायित्वआ, नङा होमबा? जों इउटिउब क्रिएटरनि बाथ्रा नङा बियो। बुंनांगौखौ जों बुंबाय, नाथाय बिथांमोना स्टेपखौ जेन लायो जेसेबां हायो थाबनो। आरो लोगोसे आरो जाय बिथांमोना इन्डियानि बाहेराव, भारतनि बाहेराव, हिन्दुस्ताननि बाहेराव जेलाव दं बिथांमोनखौबो लाबोनायनि बेबस्थाखौ जेन लायो, बेखौनो आं रिक्वेस्ट खालामो। बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै जाहोना जाहैबाय मा जास्ट माबा मोनसे बुंनांगौ दं होननानै आं सानदों, जोंबो मानसि हिसाबै, बेनिखायनो बुंनो थाखायल'सो लाना फैदों। बिथांनि बिमा बिफाया, एलसन बसुमतारीनि बिमा बिफाया रिक्वेस्ट खालामबोदों सरकारखौ, आरो मैयाबो देरहासार इस्लारि बिथांनि भिडिअ'आव रिक्वेस्ट खालामनायखौ नुदों, आरो बिनि सिगांबो रिक्वेस्ट खालामबोखादों, आरो निउसफोरावबो मोनबोगासिनो दं जोङो। स' बिनिखायनो आं लाना फैनाय जाहैदों जे माबा मोनसे बुंनांगौ दायित्व दं आंहाबो इउटिउब क्रिएटर हिसाबै। जिहेतु जों इउटिउबाव माखासे बेबायदि कन्टेन्ट लाबोयो, बर' हारिनिनो कन्टेन्ट लाबोयो, बिदिब्ला बेवहाय माबा मोनसे बुंनांगौ दं होननानै आं सानो। स' बेनिखायनो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों, आदारवाइज जेबो गैया। आरो नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा फिन लास्टआव बुङो, नोंथांमोना देरहासार इस्लारि
बिथांनि चेनेलाव थांनानै मैया जा भिडिअ होदोंमोन बेखौ जेन नायबा थारैनो माखासे बाथ्राखौ बांसिन मोजाङै बुजिनानै मोनगोन। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे गियान मोनबाय। बिदिब्ला नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां नांबायबा प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अलखौ थुनो दाबाव। स' थेंक इउ, बाय बाय।